हेलो लोगोफोर गुड मर्निं खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय दिनै आंना भिडिअआ मानि जागोन होनबा आलु गायनायनि जागोन आरोना ओइ नै आबौआ हालेवगासिनो ओमफ्रायो दायो इनो आबैया हाग्रा एसे एनै थानायखौ दांगासिनो आरोना ओमफ्रायो बेखौ हालेवलायनांलानोमोन सब हालेवजोबखाबायमोन आरोना हालेवनानै मै होनानै गालांजोबखाबायमोन ओमफ्राय दायो गोदान फिरि हालेवनांगौ जाफिनबाय बेखौ खोन्थानि र' आङो नै माबायदि आलु गायगोन जायगायावहाय ट्रेक्टरनि सिन गोजा बे हासारखौ दोनफैदोंमोन आरोना ओमफ्राय बे जायगायाव हासारखौ दोनफैनोनो होआखैमोन आरो नैथिंसो दोनफैनो होदोंमोन ओइथिंजाय ओमफ्राय इयावनो ट्रेक्टर ड्राइभारा दोनफैखाबाय दोनफैखानानै ओमफ्राय मा अबस्था खालामगोन नै सब हाखौ गोजो होनानै गालांजोब्बाय स्लिम स्लिम आराम गाखोजानो हालायलायनाय ओमफ्राय हालेवखालानोमोन आरोना इखौ ओइ नै ओमफ्राय दा मालाय बोराया खस्थ' हालेवफिननांबाय दायो ओमफ्राय हालेवनानै दा आरो मै होफिनबावनांसिगोनसो आलुखौ गायनानै मा खालामनो सानदों फानगोन ना जागोन फाननानै आग्लायनायखौ जानोसै होनलाय फानबावगोनसो नै बोराया साहा फानालै फुं आरोना हाजिराखौ दिहुननांगोन होनलाय हाजिराखौ दिहुननांगौ आरो हासारनि दाम फाननानै आग्लायनायखौसो रानोनो माने आबौमोना जोंहानियाव आदिसो गायफैदों आरोना बिसिना हा गैथारा दाख्लै आङो भिडिअ लानायाव थगायदोंसोमोन थानोनो हायानो गैथारा बिसिना ओंखायनोथ' जोंहानावसो आदि गायफैलाबायथारदों नै ओरैनोसो होनदों आरोना आङो बिसिना जायगाया दहला आरोना ओमफ्राय हाया गिसि ओमफ्राय हा गिसियाव मा आलु गायजाया ना मा होनदों आलु गायजायैखाय ओमफ्राय जोंना बोरि नालाय गोरान आराम ओमफ्राय जोंहानाव गायफैबाय आरो नङाबा गावसिनाबो मेरला दङ मेरला हा मालाय बोरायना बाख्रिया बुंफबनानैबो आरो माइआ बाहेरायावसो थालायबावो लारिथाम बोखांबाय दासो ओइथिंजायनि खावसेया थासिगोन आरो बेखौल' गायग्रोनो मोनसिगोन नङाबा ओरै डाइरेक्ट लारि गायनो नागिरखादोंमोन ओइ नै बिमाया सालाबगौ साहा होफैग्रायाबो मेसेंनि रुवाथिया ओइ नै मेसेंनि रुवाथियाबो लुदु मेमेथार लोंग्रोनोसै नै मेथाइ लाबोनो होननानै थांबाय आङो गैया ओमफ्रायो माबा मोनसे बायनानै फैसाखौनो लाखिजोबजानानै मेथाइखौनो लाबोनो मोनदिया रुवाथिनि फिसाजो लाल साह लोंलायनोसै गासिखौबो खालामजोबनांगोन नोङो बेखौ जागोन दे जागोन नै साबसिन जादों हाखराबो बुरैना बारा मोजां जायाखै हाखरा गोथौसिनबो जाबाय गुवारसिनबो जाबाय आं बोबा हानाय नङा मा मा लुगोन ओमफ्राय खोन्थालाय मा मा गायगोन जलन्दर ओमफ्राय दिसि जलन्दर दिसि बम्बाइ इयाव बम्बाइ गायसिगोन दिसिया गाजा हरना रानथाब रानथाब जालायबाय मोनथाम जाबाय गायै गायै गेजेर नांबायानो नै इथिंजायना बम्बाइ आरोना नै इयो ओमफ्रायो ओरैजाय ओरै लाइनथिंजाय दिसि गायबाय ओमफ्राय नै इथिंजाय दायो बम्बाइ गायबाय ओरै खावसे आरो ओरै खावसेथिंबो बम्बाइखौनो गायनाय जासिगोन आरो ओमफ्रायो बम्बाइ गायनानै बम्बाइया थोस्लाबाथाय जोलोन्दोर ना मा गायोनो जलन्दर ना जोलोन्दोर ना गोलोन्दा टाइमा फायखारि नोंखौसो दां फायखारि होना
फायखारि नुवाखै मना लालायलायना फैदों फायखारिया आलुखौ रायलायफैखाबायानो ओं रायलायफैखाबायानो माने थिखाखाफैखाबायानो नुवाखै माबायदि जागोन नायदों माने इयो हालेवखांनानै होख्लायलायबाय नै हासार रोगानो नागिरनाया बोराया बिराद अलसिया बानाय होननायानो गैया आलु बस्था थांसैबो होनबा थांसैबो दे थांदो गायबाय थाबाय नै फबहोलांबाय एबारो फबलायबाय जोख्लायदो एबार बल जोनाय बायदि जोख्लायबाय थादो एबार बारा खामानि गैला गसंनानै दा हासार रोगानाय ओमफ्राय गायनायावल' एसे माबा ओमफ्राय दायो जोख्लायनोसै आंबो जोख्लायनोसै नै मबाइल लानानै डिस्टार्ब जायोलै ओरै खालामबानो जाबाय आरो एबार थाबायनो हाबावा होमबाबो साइकेल सालायनो हाबावसो दखान होबा बे आलु गायनाय सिरियाव बेसरबो होना होबाय आरोना गासिबो फोजोबाखै होमबाबो 6 लाइन होबाय ओं जेराव आलु दिसि गायदों बेयाव होनाय जाबाय आरो आलु दिसियाबो 6 लाइन थांखादोंमोन नालाय ओमफ्राय बे बेसरखौबो 6 लाइन होनाय जाबाय होजोबासै गासिबावबो खालामबाय थानोसै बिदिनो गायखांजोब्बाय आरोना दायो ओमफ्राय गायखांनानैबो आरो फबखांलायबावबायसो फबखांनानै ओमफ्राय दा ओंखाम जानोसै ओंखाम उखैबायनाय मोनबाय माथो आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला आरोना एसेयावनो फोजोबसै बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन देनाङो आलु बुरनायखौबो लाबोगोन आङो ओमफ्राय आलुआ बेसेबां माबायदि जादों बेफोरखौबो लाबोगोन आरोना बाय बाय